2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव BLT आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारनि गेजेराव मोनसे सुक्ति जाना थाङो। बे सुक्तिया खालि BLTनि थाखायल' जादों नङा। बे सुक्तियाव गोबां गरखाफोर, गोबां असमिया माने आसु, गरखा आरो मुस्लिम RMC, बेंगलि फेडारेशन गोबां बेबादि संगठनफोरा जोंनो लेटार अफ सापर्ट होदों। बेखायनो बे सुक्तिया खोब शान्तिपूर्ण भाबै जानानै थांदों आरो बे सुक्तिनि दारै जोङो बे 15 बोसोराव BPF हान्जाया BTCनि गोबां जाथि जनगोष्ठीखौ लानानै शान्तियैनो खामानि मावनो हाबोदों आरो गोबां डेभेलपमेन्टखौ नोंथांमोनाबो नुनो मोनबाय। मथथे बे सुक्तिनि दारै गोबां खामानि जादों BTC ओनसोलाव। सुक्तिनि आगोल बे BTC ओनसोलाव जेबो गैयामोन आरो दिनैनि बे सुक्तिनि सानखौ प्रमद बर'आ आसलथे पालन खालामनांगौमोन। बियो दुर्भाग्यजनक, किन्तु बियो जोंनि मोनसे हिस्टरिक जारिमिनारि बे सान, बे 10 फेब्रुआरिया बेखौ सरकारि भाबै खालामनांगौमोन, किन्तु प्रमद बर'आ बेखौ खालामाखिसै। जाय हक प्रमद बर'आ सरकारा बानायाखैबाबो जोङो BPF हान्जा हिसाबै 10टा साब डिभिजन हेडक्वार्टार आरो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव जोङो BPF हान्जानिफ्रायनो दिनैनि बे 10 फेब्रुआरि BTC एकर्ड सान, बड'लेण्ड डे, बेखौ जोङो फालिनाय जाबाय। गोदान इउनियन जिथु जन्म जादों, बेवहाय BPFनि खुनु हात गैया। बेखौ UPPL बा आबसुफ्रा रोनावग्लाबायनानै माबा बुंबाय थादों। आंहा बुंनांगौ जेबो गैया। मथथे जिथु गोदान संगठन, छात्र संगठन जन्म जादों, बिसोरनि एम एन्ड अबजेक्टखौ जोङो जिखिनि खोनानो मोन्दों, आलादा रायजो बिनाय आरो लोगोसे बर'नि गोबां समस्याफोरखौ लानानै खामानि मावलांनायनि थांखि लानानै बे गोदान छात्र संगठना जन्म जादों होननानै आं मिथिदों। बेवहाय बियो जेबो अपराध खामानि मावनाय जायाखै। दिनै आबसुआ सेपारेट स्टेट नांला होननानै जिहेतु सुक्ति खालामनानै फैखाबाय, लास्ट एन्ड फाइनाल कमप्रिहेनसिभ होननानै, बेवहाय गोदान संगठन दिनै जन्म जादों, बेखौ आबसुआ वेलकामसो खालामनांगौमोन, बरायनांगौसोमोन। जे जोंथ' हाखाला, जोंथ' सारेन्डार खालामना फैबाय, गोदान छात्र संगठन जानाया मोजां जादों। आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामनो बा आलादा रायजोनि थाखाय खोथा बुंनो जिथु संगठन जन्म जादों, बेखौ आबसु हिसाबै वेलकामसो खालामनांगौमोन। बियो जेबो अपराध जायाखै बा UPPLआबो बेखौ वेलकामसो खालामनांगौमोन। दिनै बिथांमोना जिखिनि खोथा बुंलाबाय थादों, बेबो मिनिंलेस, जेबो गैया। आबसुआ मोनसे UPPLनि मोनसे स्टुडेन्ट उइं हिसाबैसो खामानि मावगासिनो दंखायो। ओंखायनो दिनै जिथु जन्म जादों गोदान छात्र संगठन, बेयो खोब मोजां खामानि मावगोन होननानै आं आसा खालामो। प्रमद बर'आथ' बे एबसु स्टाइलाव सरकार सालायगासिनो दङ। बियो BTCखौ जेरैबायदि सालायनांगौमोन बेबायदि सालायनो हायाखै आरो मथथे बेनो कमिसन जानाय, माने बेफोरनोसै, माने आदि राननानै माने खामानि मावो जाहैदों। जुदि 50 लाखनि खामानि हरबा गाव 25 लाख, कन्ट्रेक्टरा 25 लाख, बेबायदि आदियावसो खामानि मावो होननानै आं खोनाबाय थादों। आरो बेयो नंगौ, नङाबा मानो खोनानो, नंगौखायनो खोनादों। गभर्नमेन्टआथ' मालाखौ दिसपुराव गथाय हरखादों, बियो सालायनो हाया होननानै सारेन्डार जानानैसो बे 16टा डिपार्टमेन्टखौ हरदों। आरो बियो BTCआव न'खरै साख्रि होगोन होननाय मानसिया दिनै BTCआव जिखिनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रि होनायनि जिथु क्षमता दंमोन, बेखौ हगारना लाबाय आरो गामि दानख'नायनि खोथा बुंदों। बियो गामिखौ दानख'नांगौ होननानै बियो आसाम गभर्नमेन्टनिसिम NOC हरखाबाय, जों मिथिगौ। आरो फ्राय हजोंहाय सिमा बारायनांगौ बा गामि सोसननांगौ होननायाथ' बेथ' नेभार। प्रमद बर'आ बेखौ हाया। बियो गामि सोनायनि खुनु खोथा फैयाखै, दाननायनिसो सुक्ति दङ। नोंथांनि सरकार समाव जे पावारफुलि बेसेबां सैथो बेखौ आं मिथिगौ। DCफ्राथ' BTCनि आन्दाराव दंखाया। DC SPआ बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ माबाखौ नायोमोन। जोङो जाहैबाय डेभेलपमेन्ट जिथु एक्टिभिटिस, बेखौ जों नायो। आरो DCआ BTCआव जेबो आखाइ होनो मोनामोन बै समाव। दाथ' DCखौ लानानै खामानि मावो। बेयो थारमाने अट'मेटिकेलि दिसपुरा सालायफिनगासिनो दङ BTCखौ, बेखौसो मेन खालामो। धन्यबाद।